जिंदाबाद हिमंत शर्मा जिंदाबाद हरबजरायाव बीजेपी राजखान्थि हान्जायाव हाबनायनि दोहौ बीटीसी बिसायख'थियाव खाथियाव सौफैनाय लोगो लोगोनो मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाफोरा जादोंसै साखाफारा थिग बिदिनो दिनै टिपकाय सटिक केन्द्र बीजेपी मावख'जों लोगोसे बनेन्द्र कुमार मोसाहारिनि न'आवबो जयनिं जागायनायखौ नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्ला परबजरा मुखुमानि सिङाव थानाय 1 नं परबजरा बियाबाव बीजेपी राजखान्थि हान्जाखौ गोहोगोरा खालामनो गोबां रायजो राजाफ्रा लोब लोब जयनिं जागासिनो। दिनैबो बीपीएफ आरो इउपिपिएल हान्जानि सुबुंफ्रा 50 जननिख्रुइबो बांसिन बनेन्द्र कुमार मोसाहारिजों बीजेपी राजखान्थि हान्जानि आदर्शखौ मोजां मोननानै जयनिं जाफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिथां मोसाहारिया बुङो दि दिनैनि सानाव बीजेपी राजखान्थि हान्जाया 1 नं परबजरा बीटीसी बियाबाव देरहानाया 100% जानानै दं होननानै बुङो। एखेबारे जोंना बीजेपीआव ओरैबायदि फैगासिनो दं दहाय फुङावबो दिनै नायगामि आरो पलासगौरिनिफ्राय सासेथ' खुब एक्टिभ बीपीएफनि वार्कारमोन बिथाङा जोंनि न'आव थांनानै बिसोर 15 जन फुङावहाय जइन जाहैदों आरो नैबे दा जोंनि शक्ति केन्द्र टिपकाय शक्ति केन्द्रआव दैबिनीनि आदिबासी आरो तुलसीजरानि नेपालि जनगोष्ठी दैबारिना आदिबासी आरो ओमफ्राय बेदबारि पास्टिबारिनिफ्राय गार' सम्प्रदायनि दिनै जों बेहाय बारा गैया दिनैहाय नैबेहाय गासै 26 जन जयनिं जादों। दा दैलि बिदिनो जयनिं जागासिनो दं जे दा बयबो मिथिनो मोनबाय जेसेबां माने इलेक्शना खाथिनिफ्राय खाथि फैदों एसेबांसिन माने बीजेपीआव जयनिं जानायनि मोनसे धुम सोलिगासिनो दं आरोखि दा बे जोंनि थाखाय खुब गुड साइन। जोंहा ओरैनो प्रग्राम दं फैगौ 26 तारिखआव जोंनि बयनिबो अनजालु मानिजाथाव जोंनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा परबजरा एमसिएलए समष्टियाव परबजरा मण्डलाव 26 तारिखनि फुंनि 10 बाजियाव दिबितला गेलेग्रा फोथाराव नुजाफैगोन। दा बेखौ लानानै आं एसे अर्गानाइज खालामनो बेहाय फैदोंमोन। दा बेनि आगोलनि रायजोफ्रा बेहाय ज' जानानै थानायलाय दा बिथांमोनखौ माने बेहाय दिनै जइन खालामनानै लाबाय आं खुब गोजोननाय मोन्दों। एबार परबजरा समष्टिनिफ्राय 1 नं परबजरा समष्टिनिफ्राय बीजेपीआ देरहागोना एकदम खाथां